2022 नैबे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव थानाय जोंनि बड'लेण्ड मार्टिर सिमेट्रिनि सिङावहाय दिनैहाय जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन BoNSUआ दिनै मोनसे मिटिं खालामदों। बे मिटिङाव जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BoNSU बेखौ दिनै जों दाफुंनाय जादों आरो बेयावहाय जोङो दिनै गिबियै आफादगिरि हिसाबै जोङो गसाइगावनिफ्राय ध्रुब नार्जारी बिथांखौ जोङो दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै फसंबाय आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनिनो क'क्राझारनि तिनालिनिनो जंदाव बसुमतारी बिथांखौ जों फसंबाय। दा बेयावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन क'क्राझारनि बेन्दोङाव थानाय दाब दाब जायगानिफ्राय जों गासै 33 जन जोङो दिनै माने एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोननो जों दायित्वखौ दिनै होनाय जाबाय। दा बेयावहाय दिनै जोंहा थांनाय 7 तारिख फेब्रुवारियाव जितु सेन्ट्रेल कमिटि दादोंमोन एडक हिसाबै दिनै बे सेन्ट्रेल कमिटियानो दिनै जोंनि क'क्राझार सिभिल एडमिनिस्ट्रेसननि जि फेब्रुवारि 2022 आव जोंनि बड'लेण्ड सिमेट्रियाव दाफुंनाया फाइनाल जाबाय आरो दिनै बिथांमोननो जोङो चार्जखौबो जों गथायनाय जाबाय। दा थिग बिदिनो जों मोनफ्रामबो जोंनि बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन एरियायाव जों मोनफ्रामबो माने डिस्ट्रिक्टआव BoNSUखौ दानाय जागोन आरो दिनै बिथांमोना लाहार फाहार खालामनाय जादों। थिग बिदिनो बिटिसिनि बाहेरावबो जों मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टआवहाय BoNSUखौ दागोन। बिथांमोनजोंबो जोङो जगाजग खालामनानै सिभिल ससाइटिजों जों सावरायनानै जुदि जोंनि जाय जोंनि इयुथ्सफ्रा नेसनेलिस्ट जाय बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनो एबा हारिनि थाखाय दावहा नांनो बिथांमोना जानजि खाफ्रानानै दं बिथांमोनखौ जोङो जगाजग खालामगासिनो आरो बिथांमोना रेडि बावैसो समनि गेजेराव जिहेतु जोंनि माखासे कनस्टिटिउसन माखासे जोंनि मा होनो एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बेखौ जोङो रेडि खालामगासिनो। जोंनि लग'आबो रेडि जागासिनो फाइनाल शेपआव फैबाय। दा जोङो गोबां जोंनि बिभिन्न माहारियारि संगठन बिथांमोनजों सावरायनानै जों बे जिनिसखौ फाइनालाइज खालामगासिनो। दा बावैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ लिफलेट हिसाबै जोङो जायगा जायगा जों फोसावगोन। दा दिनैहाय जोंनि जे मोनसे BoNSU जे माने डिस्ट्रिक्ट क'क्राझार कमिटिखौ जों दाफुंनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो दिनै BoNSUनि जानानै जोङो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जों बेखौनो खावलायनो लुबैदों जे BoNSUआ दिनै जोंनि बर' हारिनि जोंनि आलादा रायजोनि थाखाय जिहेतु फिन मोनसे सोमावसारफिननाय बे सोमावसारफिननायनि थाखाय जोङो दिनै दावहा नांनो जोङो जानजि खाफ्रादों आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनि बर' हारिनि गासैबो बिथिङाव जिहेतु जोङो दिनै मोनसे सोमावसारनाय मोनसे गुस्लायनाय मोनसे रिभलिउसन जोंनो नांगौ जायखौ जों बुङो टटेल रिभलिउसन। बे टटेल रिभलिउसन जोंनि फरायसाफोरनि समस्या जोंनि लाइमोनफोरनि इयुथ्सफोरनि समस्या जोंनि माखासे बर' हारिनि थांनानै थानायनि माखासे इक'नमिक आपलिफ्टमेन्टनि समस्या जोंनि समाजारि बिथिंनि समस्या गासैबो जोंनि गेलेनाय जोंनि जानाय लोंनाय थानाय जोंनि गाननाय जोमनाय गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सोमावसारनानै मोनसे गुस्लायनाय मोनसे साबसिननिफ्राय हामसिन जों लाबोनो थाखायबो जोङो सोमावसारलांगोन आलादा रायजोजों सोमावसारनायजों लोगोसे। दा बेवहाय जोङो बेखौनो जों गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम जे थांनाय 7 तारिख फेब्रुवारियाव जितु जोङो मोनसे प्रेस मिट खुंदोंमोन बे प्रेस मिट खुंनायावहाय दिनै जोंखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांमोना जितु जोंखौ गाग्लोबबाय जितु जोङो मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन रायजो राजानो जोंनि थांखि आरो जोंनि उद्देश्यखौ जों बुंनो नाजादोंमोन बेनि गेजेराव बिथांमोना जोंखौ डिस्टार्ब होनानै जोङो नोंथांमोननिसिम जों बुंफोरनो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनै जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननिसिम क्लारिफिकेसन होनो थाखाय आं दिनै बे खाबुखौबो आं दिनै लानाय जादों। जिहेतु जोङो BoNSUखौ जोङो जोनोम होदों बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियनखौ बे जोनोम होनाया सोरबा जोङो जोंनि 30 जन 40 50 जन 100 जननि जोनोम सान्थौ एबा सानस्रि नङा।
जिहेतु BoNSUआ दिनै जोंनि सम आरो बोथोर थिननायाव जे बर' हारिनि जिथु मोनसे गाज्रि थासारि फैनायाव दिनै बेखौ जोंनि बर' लाइमोनफ्रा जाय बिथांमोना जि नेशनेलिज्म स्पिरिट दं जाथि थैनाय थांनायनि थाखाय सिन्था खालामनो हादों दिनै बिथांमोना ज' जानानै जोंनि मार्ग जोंनि बर' हारिनि दावहारु बिथांमोन जेरै जोंनि एक्स भलन्टियार फोर्स एबा बारग' जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि एक्स एनडिबि बिथांमोन जोंनि एक्स बेलि बिथांमोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंसो जों दिनै BoNSUखौ दानो गोनां जानानै फैदों। दिनै सम आरो बोथोरा थिनदों बेयाव सोरनिबा जों सोरबा सासे सानैनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय जों BoNSUखौ दायाखै। BoNSUखौ दादों जाय दिनै बर' हारियाव खुनु दिन मोनसे बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि मोनसे परिबेस मोनसे जों सुबिदाखौ जों दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन नुनो मोन्दों। बेयाव जोङो दिनै इयुथ्सफ्रा जोङो गसंनांगोन माबा मोनसे खालामनांगोन जोंनि मोन्थाय जोंनि थांनानै थानो थाखाय एबा जोंनि जि मोनसे जोंनि बड'फानि जि मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाय एबा जोंनि मानगोनां जोंनि बिग्रायारि जोंनि रन्जन दैमारि सार बिथांमोननि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय बिथांमोननि जि सानस्रि जे बड'फामोननि जि सानस्रि रन्जन दैमारि सारनिमोननि जि सानस्रि सान्थौ बेखौ जोङो दिनै कन्टिनिउ जोंनि बे लेगासिखौ जों लाखिनो थाखाय जोंनि दानि इयुथ्स एबा लाइमोनफ्रा दिनै आवगायबोदों। जोंनि बर' हारिया दिनै आलादा रायजो दावहा नांनायाव जों दिनै जेननो थाङाखै। सोरबा संगठना जेननो हागौ नाथाय जोंनि बर' माहारिया जों जेननो थाङाखै। बेनि थाखायनो दिनै जि दानि मुगानि जेसेबां गोरों बर' लाइमोनफोर जाय बिथांमोना भारत संबिधानखौ बुजिनो हानाय जाय बिथांमोना दिनै जि बर'नि जारिमिनखौ भारत संबिधाननि सिङाव थानानै जों आलादा रायजो जेखौ मोननांगौमोन बेखौ मिन्थिनो हानाय आयेन ल'खौ मिन्थिनो हानाय दानि बर' इयुथ्सफ्रा दिनै बे आन्दलनखौ दिनै दावहाखौ दिनै लांनो थाखाय दिनै बारसोमदों। बेवहाय जोङो सानदों दि जोंनि जि मोनसे आरो सम आरो बोथोरनि थिननायाव जितु बै समावहाय जोंनि बड'फा UN ब्रह्म जोंनि मानगोनां गेदेमा बिथाङा हारि आरो हारिखौ रैखाथि होनो थाखाय बिथाङा दिनै साख्रि गारनो हायोब्ला जों मानो दिनै आलादा रायजोनि थाखाय खैफोद जानाय समाव जों गसंनो हाया। दा बिनि थाखायनो जों दिनै सिन्था खालामदों आरो जाय दिनै गोबां जोंनि माखासे संगठनफ्रा पलिटिकेल नन पलिटिकेल संगठनफ्रा दिनै जोंनि बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन दानायाव दि बिथांमोननि निजे पार्सनेल लाबनि थाखाय दि जोंखौ मोनसे राजनितिक महर होनो नागिरदों आं बे खोथाखौ आं दिनै रोखायै बुंदों दि BoNSUआ दिनै जोंनि जाथि आरो हारिनि रैखाथिनि थाखायसो जोनोम जादों। सोरबा मोनसे पलिटिकेल हान्जानि थाखाय बिथांमोननि बेनिफिटनि थाखाय जों जोनोम जायाखै। जों बेयावहाय जों स्पष्ट बुंगोन थांनाय समफोरनि भुलफोरनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माखासे राजनितिक हान्जाजों थाफानानै जे माखासे समायसाफोरखौ बुंनो थांनायाव बिथांमोना उसुबिदा जाबोदों। बे बिथांमोननि उसुबिदा जाय भुलखौ नुनानै जोङो दिनै बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे आफाद नांगोन जाय आफादा जोंनि इयुथ्सफोरखौ स्टुडेन्टसफोरखौ बेन्दोंआव लाखिनानै इउनिफाइड खालायनानै खौसे खालायनानै जे जोंनि थांखि जे जों आलादा रायजो सोरजिनाय बे थांखिखौ होसोनो थाखाय दिनै जोङो बे BoNSUखौ दिनै दानाय जादों। दिनै जों नुनो मोनदों दे जोंनि माने हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जोङो दिनै सोमावसारनायावहाय दे सोरबा मोनसे उमुक पार्टिनि सापर्टार्स उमुक पार्टिनि बिथाङा मा होनोमोनलाय माबाजों सोमोन्दो दं बेजों खुनु सोमोन्दो गैया। हारि आरो माहारिनि सिबिनो थाखाय जों दिनै मोनफ्रोमबो बिथिं मोनफ्रोमबो पार्टि मोनफ्रोमबो संगठनाव सोमोन्दो थाब्लाबो दिनै नोंथांमोना सेक्रिफाइस खालायनानै गारनानैबाबो जातिनि सार्थआव दिनै नोंथांमोना आवगायबोनांगोन। जों दिनै नुनो मोनदों जे त्रिपुरानि राजा माणिक्य देब बर्मा बिथांखौ दिनै बुबाग्रा होननानै बुङो। बिथाङा दिनै त्रिपुरिफोरनि थाखाय बिथाङा आन्दलन खालामदों। नाथाय बिथाङा सानसे दिनै बै समनि त्रिपुरा रायजोनि स्टेटनि सासे कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोन। नाथाय बिथाङा गावनि दायथ'खौ गारनानै जातिनि समायसाखौ दिनै रैखाथि होनो थाखाय मोनसे राजनितिक हान्जाखौ गारनानै फैनो हादों।
अब्ला बिथांमोन बायदिया दिनै गारनानै फैनो हायोब्ला जों मानो जोंनि माखासे पजिशन सुबिदाखौ जों मानो सेक्रिफाइस खालामनो हाया जातिनि सार्थआव। बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेयावहाय दिनै BoNSUआ माबा मोनसे राजनितिक दोलोजों सोमोन्दो दं, माबा मोनसे राजनितिक दोलोनि थाखाय खामानि मावगोन, बे खुनु दिन बेयो दिनै सैथो नङा। बे BoNSUआ दिनै जोनोम जादों बर' हारिनि रैखाथि होनो थाखाय, बर' हारिखौ दिनै माखासे खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय, बर' हारिनि जिहेथु मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि दं बे थांखिखौ लांफिननो आरो बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखायसो दिनै BoNSUआ जोनोम जादों। आरो बेयावहाय जोङो दिनै गासैबो जोंनि बर' माहारिनि आइ आफा, बिब' बिनानाव, बिदा फंबाय, आदै मादै गासैखौबो जों माने गोसो गंलायनानै जों खुलुमहरो जे नोंथांमोननि आशीर्बाद, नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि दैदेननाय आरो नोंथांमोनजों सावरायनानैनो जोङो दिनै BoNSUखौ जों आवगायलांगोन। आरो जोंनि जि फैबाय थानाय एक्टिभिटिसफोर, जि मावथांखि लानायफोर, बे मावथांखिफोरखौ जोङो सम आरो बोथोरजों लोगोसे जों दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो दिनै फोरमायलांबाय थागोन। आरो जोंनि जि थांखि दं बे थांखियाव जोङो जेब्लायबो आवगायलांबाय थागोन। जोङो खुनु दिन फासयनाय गैया। मानो होनब्ला जोङो दिनै हारि आरो माहारि सिबिनो थांनायाव जों रावनिबो संगठननि जों पारमिसन लानांगौनि जोंहा अधिकार गैया। आरो जों लायाबो। खालि जों दिनै गोबां हारियारि माहारि आफादफोरनि आरो मेलेमजिबि रायजो राजानिसो जों आशीर्बाद लानो थांगोन। दा बेनि थाखाय जोङो BoNSUनि जानानै जोङो सिदायैनो बुंबाय जे जोंनि थांखिया दिनै आलादा रायजोखौ सोमावसारफिननाय आरो बर' हारिनि रैखाथि होनो, बर' रावनि, बर' हारिमुनि, बर' रायजो राजानि थाखाय बे बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जों सोमावसारनो दिनै ओंखारबोदों।